खर'आ मासे साखो आंखौ आरो बोरैबा गेलेनो ओंखारगाया मोनगासिनोलै दैजि आंनो कफिया लाबोद' साला मैया एसे मोजां आङो पार्टियाव थांबाय ओमफ्राय गोसोआवनो गैला मा जाखोथाय दैजि आब' मा जाखो कफि लाबो होनदों आङो उफ गैलालै माबा दिनै बोरैबा मोनथारबाय आं खर'खौ आब' दैजि नों आं कफि फुंबाय नों मा लाबोखो बेखौ नोंनो दा कफिनि गोनांथि नङा निम्बु पानिनिसो गोनांथि मोनथिबाय हे नों आरो नोंलाय बेयाव मा खालामदों हो नोंनि एसेबां हिम्मत नों बेवहाय आं थानायाव फैनो हा आरो नों मा देखायनो फैदों ना सिखाव खावनो फैदों नों बेयाव आंखौ फिसा खालामनानै हे इउ दानो ओरै खनसे लेंहरगासेयावनो जेराव थांनांगोन नोङो मिथिबाय बाथ्राखौ मोजां बुं दे नोंसो बेहाय दंना आंसो बेहाय दंलै नों थालबो दङ व्हाट ननसेन्स मा खोथा बुंदों नोंलाय नों थाग्रायाव आंलाय मानो फैनांगौ नोंसो फैखादों जानांगौ आं थाग्रायाव ओइ मिस्टार दानो होसिख्राव लेंहरबा फुरा इकट्ठा खालामजोबगोन आं मानसिफोरखौ मिनिनांगौसो ना मानांगौसो आं नोंनि खोथायाव हो नों मानसिफोरखौ लेंहर आइ डोन्ट केयार आंहा जेबो नांजाया उल्था नोंसो लाजिनांगोन सिगाङाव नायग्रोथ' नोङो दासिमबो गम मोनाखै नों बहाय दङ मा बुंदों नोंलाय आंथ' आंनि न'आव हो आंनि रुमा चेन्ज हो बेलाय माबोरै जानो हानांगौ बे आं सोरनि न'आव दङ बेथ' आंनि रुम नङा ए गुन्दा आइ नो नोंनो माबा मोनसे फायदा उठायनो थाखाय आंखौ बेहाय लाबोदों ना नोंखौ फुरा ससियेल मिडियायाव होजोबगोन आं मिथिबाय आरो नों आंजों मा खालामनो सानामोन दाना पुलिसखौ लेंहरना नोंखौ पुलिसनो गथाय हरगोन आङो आन्दार खालामना होगोन आं मिथिबाय भाइबा आरे मोनसेथ' हेल्प खालाम बिनिफ्राय मोनसे नोंनि भाषणबो खोनासंजाबाव माने भाषणबो खोनासंबावनांगौ नोंनि बखिनायखौ ओइ खर'आव मेलेम गैयि सिख्ला खोनासं नोंसो लामायाव गोग्लैलाबायनानै दंमोन निसा लोंनानै मिथिबाय नङा नों बुंनाया सैथो नङा आंलाय मानो बेफोरबायदि जानांगौ आंथ' पार्टियावसो थांदोंमोन साला हुसकेलाय लोंसोबाय लोंनो हाया गारानो लामायाव गोग्लैलाबायनानै थाबाय फायदा उथायनायनि खोथा बुंदोंना आरो फायदाखौ आं उथायनो सानाखै गुबुन सोरबायासो उथायगौमोन नोंखौ बेबायदि हालोदाव नुबा रियेलि अब्ला नों आंखौलाय मानो बेहाय लाबोखो हो बे भाइ आंथ' नोंखौ सेभसो खालामदों नोंथ' खुसिसो जानांगौ रंजा बुं गोख्रै नों मा खालामनो सानामोन आंखौ हो नोंखौ पुलिसनो हरगोन आङो नोंनि साननायाबोथ' थिग नंखाथारा नोंबोथ' मानसि गाज्रियानो जाखागोन बेखायनोथ' नङाबा नोङो मालाय सिख्लाखौ मानो लाबोगौमोन नों आंखौ हुस गैयै होनना मोनथिखानानैसो नोंबोथ' लाबोदों बेखायनो रावबो गैयियाव नों आंखौ बेफोरबायदि लाबोबाय गाव थाग्रायाव बे साननायखौ बारा बिथिंनिफ्राय बिथिं दालां दै आरो नोंखौ मिथिहोनो आङो जे आं बेहाय हारसिं थाया आंनि आइयाबो थायोना What? येस मोनसेथ' मोजां खालामबाबो गाज्रिसो बुंजा थोद नोंनि थाखाय एकदम सिनि गैयि सापात बरहा होनानै साहा फुदुंनानै लाबोगासिनो आङो लोंनोबा लोंबानो स्रां मोनगोन नोङो अब्लासो दिमागाव एसे माबा फैगोन नोंना ब्रेना खामानि होगोन नोंना नोंनि ममाबो थायो आरो बेहाय माथो सानदों गामि एरियानि मानसि जोङो आरोथ' नोंनि बायदि बेबायदि जानला मानला लोंथिंलाबायनानै बेरायलाबायना हारसिं गोग्लैसोनानै थालाबायग्रा नङाना आङो बे भाइ आंनि साला हौवा जानानै एथ'ग्राब लोङा नोंहा आरो लोंनो हाया गारा लोंसोना बेबायदि थाग्रा बेहायनो थाथ' मोखांफ्रा फ्रेश जाहैदो आं लाबोगासिनो साहाखौ दै साहा लोंखांबाय ओमफ्राय थांनोबो हासिगोन नोङो मिथिबाय नोंनि स्कुटिया बाहेराव दङ गावबागाव लानानै थांदो हो नङा येस होखारबाय आं नोंखौ मिथिबाय साहा लोंनाय लोगो लोगो खारदो वेल ओमफ्राय मा मुं नोंना हेलेना एन्ड नोंना मेहेर अब्ला आं गोरोन्थि बुजिदोंमोन आरोना बिखौ बियो बिराद स्वीट माथो आरोथ' स' केयारिं ना आंखौ बिब्दि नुनानै बियो आंखौ मदद खालामदों सिगाङावथ' आं बिखौ बिराद माने माबासो सानदोंमोन नाथाय दा आंनि गोसोआ सोलायबाय बिनि फारसे माने आंनि साननाया बियो आंखौ सिनायाबाबो दिनै मदद खालामबाय स' आं बिखौ माबोरै थेंकिउ होबावनो ओमफ्रायथ' गावनि न'आवबो लाबोलायदों आंखौ वाव आंनानो मिस्टेक जाबायलै सरिबो बुंगोन दे आङो दानि जुगावबो बेफोरबायदि मोजांबो दंबावो आरोना खायसे नाथाय बे बिब्दि नङा मानोना बे आंखौ हेल्पसो खालामदों आंनानो जाद्रायसैना साना हसियानो दसेयावनो आं बिखौ जा मिस्टेक बुजिदोंमोन बाट आंनि साननाय बायदि बिब्दि जेबो नङा बियो अके दा मोजां रायलायफिनसै आं र'
둔둘리 फुजा होखांबाय होआबा थायो नै प्रसाद जानोसो नागिरदों जोङो दहायनो होखांबाय ओमफ्राय नोंखौसो मिस खालामदोंमोन जोङो आंहा लेट जाबायना दा मोनासिमहालागैसो सहैनो हागौदां दे जेबो नङा ट्रेना एसे लेट खोमा न' एसे लेट जागोनदां ओमफ्राय गाखोथ'खायाखै नालाय दाबो स्टेशनाव दंखायो दहायबो आं फन हरबाय थादोंमोन औलै साइलेन्ट दंमोन नालाय दा नों मिस कल नुनायखायनोथ' हरफिनबाय आङो ओमफ्राय सान मा होनो आं आइमोननावसो दसे थांब्रबनो सानदोंमोन दा दायो थानानिफ्राय खेबसेनो आइमोननाव दसे हाबहैनो सानदोंमोन आरो आइमोननाव थुनथुलि ओमफ्राय आइया थांहोगोन जानो मानो थाङो जानो देनाय थांनोथ' नांखागोन आरोथ' आं फिसाजो जेराव आंबो थोरि ना मानिगोन मोनथियाला आं थांना फैगोन आं दसे मा बुङो गाव रायोना बुयो नायनोसैब्रा आरोथ' इसेबां रागा जोंनो हानो बे गावनि फिसाजोखौ आया सान नायबाय था गावनो अननोसो ओंखारखागोन बे आंखौ आरोथ' एसे गोबाव जाबायना नुयिया बेबो आरो नंनायालाय आंबो थाबा दाथ' सानैजों थांनो हासिगौमोन जेबो नङा दे एबार नेक्स्ट टाइमाव सानैजों थांसै आइखौ मानिनानैसो माबागोन आङो फैखागोन आं दे होमबाना थाथ' थुनथुलि दायो हरफिनगोन आं दे सान थाब थाब गोख्रै गोख्रै फैदोल' दे आरो नोंनो माबा मोनसेबो लाबावदोंसो आङो मिथिबाय मा आंनो माबा मोनसे नाथाय मा न'आव थांबा नायदोब्रा नों दा दे होमबा आंनि सानाबो सफैखासिगोन मालाय आरो माथोबाव आइखौ थांना जाम्बि जाम्बिखौ एसे नायना फैनोसै आं माबायदि दङ आंखौ गोसोखाङाबाबो आंखौ सैयाबाबो थांगोन आं नों हाजारखि आंखौ सैयानो जाथों ओमफ्राय नेक्स्ट टाइमाव सानजों आंजों थांसै जा बरिया नांखाबाय दे आरो हजों थानानिफ्रायबो फन फैगासिनो थाब लेंहरबायमोन दसे थानानै थांसै आं न'आवबो फुजा होनायाव थानांबायना बेखायनो एसे लेट जाबाय आंहा प्रसादखौथ' हाखांजोबखाबायमोन आङो बाजैया दा फुजा होसिगोन बियो आरोबा आंलाय माहिरखौ प्रसाद जानोसो लेंहरनो सानदोंमोन नाथाय दालाय बोरै जाबावगोन एथ' गन्डगल दावराव दावसिनो ओमफ्रायो अमा फाननायनि फैसाखौथ' मैया मोनबायानो दा माहिरनो एसे हरनांगौखौ आधा हरनानै दोनखानोसै आङो आइमोनाथ' दा मा सानगोन मिथिया थेवबो आंहा लानाय हिसाबै आं हरनांगोन ना बिस्रा बिहाबो बिमा लोमजानायावनो बाइक सिन्थायनो फाननांबायबा आंखौथ' हेल्प खालामबाय आंहासो जेबो हेल्प खालामनो हादियासै अब्लाबो दाबो हरनोसै आङो बिनि सायाव बेस्राखौ आदायाबो बदनामसो होबावबायलै नाथाय मेहेरखौ बिब्दि बुंनायखौ आं मोजां मोनथाराखै एसेबो बिनि दुखु मोननायखौ आंबो बोरैबा मोनफालायबायसो खाफोर नानि बाजै आं दहाय साइकेलखौ सुनो थिननाया नों सुखाबायमोन दा औलै बाजै दहायनो सुजोब्बायमोन आं सिखा माबा माबि बिदिनो माबा जोंनाव जि दङ गासिबो मोजाङैनो साफा सुनानै माबाखाजोब्बाय आं प्रसादखौबो हाना आराम रेडि खालामजोबखाबाय नों दा खालि फुजाल' होदो बाजै बिबाराबो गासिबो रेडिखासै दे नों थानायखायसो आंहा खामानियाव एसे बिराद हेल्प जाबाय नङाबा नों दानिबो जि बुरजा जि सुनांबाय दिनै आङो आदाजों दाबो नोंखौल' बाहायखाथारो बाजै गाव गावबोथ' एखनबा सुनो नांगौ दामा दामि जि होखायो नङासै माथो खालामबावनो आइनिबो गांनैसो दख'ना दंमोन ना सोमना दोननाय सुबाय आङो बेखौबो बाजै ओमफ्राय आइयाथ' नोंखौबो गोबां बायदिसिना बुंथारबाय न' बुंजानांगौबालाय बुंजाखानांसिगोन ना नाथाय बारानिबो एसे बुंबालाय आंबो उल्था उल्था बुंफिननाय जादोंमोन आरो आदाजों दाउनिबो गोरोन्थि दंखायो दे बाजै नोंनिल' गोरोन्थि गैया नाथाय बे खोथाखौ आं मिन्थिखायोमोन बे इराना आंनो गासैबो खिन्थाजोबखादों खनसेहाय मा अखाफोर नों मिन्थिखाजोबो बाजै मिन्थिगौ आङो नोंजोंबो गोरोन्थि जाबाय आदाजोंबो गोरोन्थि जाबाय नाथाय सानस्लाबनो हायो एखनबा बिदिलाय जाखायोना थेवबो आं सानदोंमोनखि नोंनो माब्लाबा सम मोजां लाना आइनो खिन्थाथों होननानै आं नोंजों रायलायनोसो नागिरदोंमोन बेयावनो बिदि जाग्रोना होबाय आंनिनो खाफाल गाज्रि दे बाजै सुखु दुखुआलाय मानसिनि जिउआव बिदिनो थांलाय फैलायखाना अब्लाबो नोंनि संसारखौल' दा मोजां खालामलांनो नाजादो नोङो नै संसार मोजां खालामनो थाखायबो नोंनियानो माथो सापर्ट गैया आंजों जेब्लायबो खालि नांलायनायल' होनोबा गावबो गोसथोनानै लाबाय एसे बुजिदोलाय दा हाबाबो जाबायना फिसालाबो मोनबावबायमोन मिन्थिला दे आरो नानि दे होमबा बाजै नों फुजाखौ हैदो आं बेहाय साहा जानहरखानोसै ओमफ्राय फिथा एसे बानायनो नागिरदोंमोन आं नालेंखर लादु आरि मैयानो हाना दोनखादोंमोन नालाय फिथाइखौबो आरामनो दा बानायनानै दोनसै आङो आरो ओंखामखौबो जानहरखानोसै आं बाजै दे नों फुजाल' होग्रोदो दा साहा लोंसै ओमफ्राय ज'नो मेरागियाबो फन हमासै जा दुखु मोनलांबाय बे सिबाय अन्थाव बाथाव
बेसेबा गोबावजों फार्स्ट टाइम ओंखाम जालांदोंमोन बे गथ'आ। नाथाय बिबनाव फैनानैबो बेबायदिसो लाजि मोनदांबाय। बे रागाया बिब्दि नंथारा। जानला मानला नोंदायाबो जानला मानला बुंखायो। औ बाजै, आं मेहेरनो फन हरदोंमोन, नाथाय सोरबा फैदोंनो गावनि लोगो। दे होमबालाय उनाव हरफिनगोन बियो। आंलाय आरामनो दसे मोजां गाज्रि रायलायनानै मिलिसानि सोमोन्दै सोंगोनसो नंदोंमोन आजानाव। नाथाय बिनि सिगाङावनो बेफोर दावराव दावसि जानानै जेबोखौनो सोंनो मोनासै आं। फटकबो नायनो नंदोंमोन आं मामि मिलिसानि। बिनिफ्रायथ' आंनि आबा मिथिसाराबो बेसेबा गोबाव जाबाय बहा गोमानानै थाखो गथ'आ। आं जोबोद गोसोखाङो दाबो आबा। हाबा मिथिसार बहा गोमानानै थाखोनो जना। नोंनि आफायाथ' नोंखौ गोसोबो खाङा, नोंखौ जेबो बुंफेराबो नागिरनोबो साना। नाथाय आं नोंखौ माब्लाबाबो बावा आबा। बिहामजो। औ आयै। माबाहाय प्रसादखौ आं माबानो थिननाया नोंहावा प्रसाद बिहरबाय जानोसैनो। औ आयै जाबायानो नै। ओमफ्राय आइखौबो जमा लिंहरनोसै जानो। जानोहाय बिहामजो एखनबा फैनोनो थाङा लिंबाबो। दाख्लैबो बारा मोजां रायलायदियासै माथो। दे आयै प्रसादालाय मा? सायख्लंखौबो आइखौबो लिंहरगोन आं दा। गाज्रि मोनलायबाय थायो नामाहाय बेखौनो। दे अब्लालाय आंथ' बावनाया बावजोबखाबाय गासैबो। गावसोर फैबालाय फैथोंसै जमानो आरो मोजां रायलायबानोथ' जाबायना। दे आयै आं बुंगोन र' लिंहैगोन आं। आरो माबा आयै ओजों न'आवबो खेबसे थांनायनो सानदोंमोन आं। न'आव बिहामजो नाथाय जामायजोआ। नोंनि जामायजोखौनोथ' एसे बुजायोना आं। जाम्बि जाम्बिखौ मा दासिमबो जेबो आंखौनो जेबो खबर लालाया मालायसो। माखौबा एथ'बां रागा जोंफ्लालायथारदों गावनि फिसाजो उथ्सिखौनो। दिनैथ' फुजानिबो दिन। थांबालाय बारा इसेबां रागा जोंनायबो नङादां आरो जामायजोआ। खेबसे थांबालाय थांनायदो बिहामजो। आरो आंबो मा थांफानांगोन? नांथ'ला दे आयै, आं हारसिंनो बे खेबाव थांग्रोनोसै। उनाव जमा आलासि जाहैगोन। आं बेखौ बुजायनानैसो फैखाथारगोनथ'। बुजिबाथ' मोजाङानो जामायजोआ। जोंनावबो आलासि जानो लिंबानो जाबाय बिहामजो दे, गाव मानियो मानिया। ओमफ्राय दे थांनायदो जायखिया नोङो। नोंहावनि आलासि सानैबो फैयोनोहाय दा लोगोफोर प्रसाद जानो। आरो खिस्रिसो संनो थिनबावदोंमोन नोंहावा। होमबा आं मैगंखौ हाना होनोसै आयै। नों संदो, नोंनि संनाया गोथाव जायो न'। नोंहा दा डिउटियाव थांनायाबो लेट जागोन ना बिहामजो। नोङो ओंखारनानै डिउटियावल' थांदो दे। नोंहा अफिसावबो थांनांगौ डिउटियाव। आरो बिमानावबो थांगोनबालाय। नाथाय नों हारसिं बोरै आयै? मैगंखौ आं हालां जासिगौमोनदां, हास्लाबगोनथ' एसे टाइम दंबावो। नांला दे बिहामजो, हामानो थोबाव हाखु दाखु जायोना नोंहाबो। आंहालाय मा नै हाबाय संबाय, बेफोरखौलाय आरो मा। दे होमबालाय आयै। औ दे होमबालाय बिहामजो। र' बिहामजो, जामायजो मोननाव बिदि आखाइ खालिबो दाथां दे। आं माबा मोनसे हरफानि होबानो जाबाय जामायजोनो। बेफोरखौलाय मानो बावमोन आयै? नङा नांगौ दे बिहामजो, आखाइ खालि बोरैथो थांबाय बायनोसै। आरो हाबानि उनाव नों गोबावनिफ्राय दासो खेबसे थांफिननो नागिरदों न'आव। मानियो दे जामायजोआ रागा जोंदों, थेवब्लाबो गाव गोसो मोजां मोनबाय बायबा होबानो जाबाय। जों सोरांजों आंजोंनिफ्राय दे बिहामजो। नोंसोर एसे गोसो खुसि हरदोंबालाय आयै जागोन दे। आङो आइनोबो होबोगोन आरो आइखौबो मानि होबोगोन। दे नों बे प्रसादखौल' रानहैग्रोदो थां बिहामजो। नोंहाव नेगासिनो। साहा लोंनो नामा होनबाय आं, लोंथ'वानो प्रसादसो जाग्रोयो मालाय। दे आयै। इलिसा। मा जाखो? आंनि गस्लायाव दहायो 200 थाखा दंमोन। अबाव दोनलायखो नोंलाय फैसाखौलाय? ना खावनानैसो लाबाय? दिनैसिम नोंनाव सोङालासे आं फैसाखौनो लाफेरा। मानोलाय खावनांगौ? बैयावनोथ' दोनदोंमोन ना आङो। नोंनि मानि बेगावनो सोना दोनदों आङो। ओमफ्राय नों मोजांबोथ' सोंनो हायोमोन ना। डाइरेक्ट बेबायदि सिखावसो बुंबाय आंखौ नों। नोंजोंलाय मा भरोसाब्रा? आरो बे नोंनि फंबाया। बेखौथ' मेहेरखौ आंनि बिनानावनिफ्राय गोजानाव दोन दे। आंनि बिनानावजों बेखौ बारा गुलि गुलि रायलायहोबाय थानाङा। मा? आं मिथिया नामा नोंनि फंबायनि केरेक्टारखौ? माबायदि फालतु बियो, एक नाम्बार गुन्दाखा। आंनि बिनानावखौ फुस्लाय फुस्लाय गोसोथोनो सानदों। जोंगाव बुंनायनिबो मोनसे लिमिट दं। दा आंनाव बिब'नाव आलासि जाहैनाया माथो जाखो, माथो दाय जाखो? आरो फैबाय जेला अखाफोरजों मोननैसो फंनैसो रायलायबाय। माथो जानाय दङ? आंनि फंबाया जानला मानला हिनजाव गोसथोलाबायग्रा नङा, मिथिबाय नोङो? जानला मानला गोसोथोआ नामा? आं मिथिया सानदों नामा? बदला लानो सानदों बियो, बदला।
बेखायनो दिनै रायलायदाव गाबोन रायलायदाव आं फन रायलायबायबो थानाय खोनाय बुख्रुबजोबना होगोन आं फनखौ खिन्थु नोंनि फंबाया आंनि बिनानावखौ फन हरबाय थानालै मालाय लोगो हिसाबैथ' रायलायनो हागौना बेखौलाय नों मानो एसे रागा जोंनांगौ दङ आलासि जाबाय जेला मा होनदों नों आंनि बिनानावजों बेजों मालाबाबो लोगो जानो हाया मिथिबाय खबरदार आंनि बिनानावखौ नोंनि फंबायजों लाइन बुहोबा थै सालि मा जालांखो जोंनाव एसे एसेयावनो मानो एथ' जानला मोनला बुंग्रा जाखो नोङो एबारथ' आंनि आइयाबो नोंखौ नोंनि सैथोखौ मोनथिजोबखाबाय मिथिबाय बेखायनो सिरि सिरि नों थांनो गोसोबा थांफिननो हासिगोन आंनि न'निफ्राय मानोना आं नोंजों 1%बो खुसि गैया बुजिबाय दा मोनसेथ' आंनि फिसालाखौबो खोमाबाय नोङो जाबाय सुनि बिमासो नोङो सुनि बिमा ओहो आं बे इलिसाखौ आंनि आबानि जिउनिफ्राय होखारथारगोन आं बेखौ बेबायदि हाबा जाखांनाय मालाय फिसा गोनांखाखौ मानो बिहामजो खालामबाय थानोहाय बेनिफ्रायथ' आंनि फिसौलाखौबो जाबावबायसो बे खोमानानै हायना मुहिनि बायदिसिना होनानैसो लाखानाय बे आंनि फिसालाखौ आंबो मालाय खम नामा बे जाबाय बिहामजोनि संनाय गोथाव ओंख्रि जेराव आं संख्रिखौनो गोबाब होनानै दोनखाबाय आरोथ' राहा गैथारि नङा बेखौ थांहोनायनि मोनसे खायदा खालामखागोन आं जेरैखि जायाबाबो बेफोरबायदि माबाखौ नाङाहाय आंनो नांगौबा बेनिख्रुइ साबसिन गोदान सिख्लाखौनो लाना होफैगोन आं आंनि फिसालानो आयौ संख्रियाथ' लाजाखालाहाय नाथाय खाथायनायाथ' बिहामजोखौसो खाथायनांगोन ना ओइ बिहामजो आयौ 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 एथ'बां गोबाब बिहामजो इलिसा मा जाखो आयै बेफोरो बिहामजो ओंख्रि ओंखाम संनायावबो मा मबाइल नायबाय थायो ना मायो मा खालामो ना सानाबना बावो नङा नङा मा खालाम सानदों नों ओंख्रि ओंखामखौबो गोथाव संनो रोंला नों नाथाय मा जाखो आयै बे ओंख्रिखौ मानो एसे गोबाब होनाय मोनथिखायो आं बेबायदि जानो हाया हा आरो नों बिनि सायाव ओंख्रिखौ एसेबां जानो हायि बायदि आयै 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 हाथायानो बोरैबा मोनजोब्बाय आंखौ आयै खुगायानो नोंनो जा बेबायदि ओंख्रि न माबोरै संख्रि गोबाब जागोन जेबोखौनो मिथिया आयै दहायथ' आं थिगैनो दं बायदि मोनदोंमोन संख्रि होनायखौ हारसिं जानानै थाबाय होमबा ओंख्रिया आबाजों दाउ नोंनि हिनजाव मोजाङै नायफै संख्रि गोबाब संना नोमाखौ बुथारनो सानदोंहाय बेफोरबायदि ओंख्रि जाहोनानै नङा आयै मानो बिब्दि बुङो नङा नामा नों बायदिखौ मोनथिखायोहाय आङो बेखायनो फिसौलाखौबो मोजां लाखिनो हायासै आंनिखौ दा आंखौबो बुथारनो सानदों बियो बेफोरबायदि ओंख्रि जाहोनानै बेमार खालामनानै मोजांबासो मोजांहाय आंजोंबो बाराखौबा आयै बिब्दि जेबो नङा आंलाय मानो एथ' दिन ओंख्रि ओंखाम संबोबाय माथो बिदि जाफेराखैमोन ना अखाफोरासो होफ्लांबायदों नामा माने दहाय ओंख्रिखौ दसे आं नायथ'नसिनायाव एरदोंमोन ना बियो खबरदार आंनि फिसाखौ बेबायदि दाय होनांगौबा नों गावनि गोरोन्थिखौ लाखोमाना आंनि फिसाखौसो नों दायग्रेयाव होनो सानदों आंनि आइ अखाफोरजों बेफोरबायदि गोरोन्थि माब्लाबाबो जाया बे नायै संखायो नों बायदि नङा एकदम गियान गैयि मोनथिया दे आरो ओंखाम ओंख्रि संनायावबो बहा थाल थायो आयैलै मा आबा बबाव थाङामोन आयै अबाव थांनांगौ जाखो बिमायालाय नोंनालाय फुजानि जगार खालामदोंमोन आङो फुजा होदोंमोन ना आबा आरो फैद' नोंबो खुलुमफैदो एसे फुजा दं ने आयै थौदो होमबालाय खुलुमहैसै आबा फैदो ओमफ्राय दुगैखांबाय दा नोङो दुगैखांबायना मेहेरालाय दिनै फुङावनो दुगैदोंलै दे बिदिबालाय आबा खुलुमफैदो न'फ्राबो सुस्रांजोबनांबाय आङो बे जौ फाग्लि फैदोना गादेर गुदेरनो बेबा सोरनि माबायदि मानसिहाय बाराखौबा सुखुलायलाङा आङो थोद आयै मानसिखौ बिदि मुगैनो हामालै जायखिजाया जेबो साननाङा दे मानसियाथ' नों आं बायदिनो नङा दा आबा बे गादेर गुदेर जायोना नै दिनै फुजा बेखायनो होनबाय आरो बेथ' लोंला लोंलि जाला जालिना बेदर माबा माबि आयौ हाबाब जौबो लोंबावनाय मानसिया सिरि मोनबाय सिखारबायानो ओमफ्राय आंजोंसो उल्था नांलायबावदोंमोनब्रा बा गावनि न'आवसो दंबायदि मोनलायदोंमोन बियो मा होनदों ब्रा साला आंबो होख्लायफिनदों गावखौनो उल्था हा मोनसेथ' मदद खालाम नोंसो हेल्प खालामबाय बिखौ जौ फाग्लिखौ बिनि सायाव नोंखौसो दाय होबावदों नुदों बुंखाथारदोंमोन नङासै आङो दाख्लै साहा थाहा लोंहोनायाव गैयाहाय थांफिनथोंसै बे खालामथोंसै बियो थाबनो सिखारनानै आयै आंबो बुंखाबाय थांथोंसैलै बेफोरनि थाखाय टाइमासो नस्थ' जालायलांगोन फैदो आबा खुलुमफैग्रोदो आरो माबायदि आंनि फिसालाखौ उल्था बुंग्रा बे गावखौबो रदा जारि हरफिनगोन आं औलै आयै मानसिफ्रा मोजां खालामबाबो गाज्रि सानमारोलै नोंनाबो जाद्रायाना आबा सिनाया माया लाबोनाया नुदों इसोर हाबाब गोसाय सिङाबो थाल्ला दिनै मानोबा सादोंहाय
दसे थानानै प्रसाद जानोसै दे आबा